लोगोफोर नोंथांमोना मोनसे टार्म्स लिरदों बेवहाय बे टार्म्सआ जाबाय GMO आरो बेवहाय मोनसे सोदोब लिरदों मस्किउटो जिबुटि एनोफिलिस स्टिफेन्सी बे मुंखौ रावबो खोनाय गैया खमसे खम एनोफिलिस नामखौथ' नोंथांमोना बयबो खोनादों एनोफिलिसआ मा बुंनो थाङोबा थाम्फै एनोफिलिस थाम्फैनि अरनायाव मा जायो मेलेरिया बेरामा गोसारो बे बाथ्रा नोंथांमोना बयबो खोनादों प्लाज्मोडियाम भाइभेक्स प्लाज्मोडियाम फेलसिपेराम प्लाज्मोडियाम मेलेरि बेबायदि मोनब्रैसो टाइपनि बैसोरनि थाखाय मा जायो मेलेरिया बेराम जायो आरो बे मेलेरिया बेरामखौ गोसारग्रा जि भेक्टर बे भेक्टरा जाहैबाय मा मस्किउटो थाम्फै आरो जेनेरेलि मा एनोफिलिस थाम्फैया मेलेरिया बेरामखौ गोसार होयो होननानै जों बयबो मिथियो बिनि सायावनो नोंथांमोना दिनै मोनसे जोबोर गुसुं भिडिअ लाबोदों आरो बे मोनसे जोबोर इन्टारेस्टिं बिखय आरो बे मोनसे बाय'टेक्न'लजिजों सोमोन्दो थानाय रिलेटेड थानाय मोनसे बिषय आरो फिउचाराव जोंनि बुहुमाव मा जानो थांगासिनो दङ जेनेटिक्स जायखौ जेनेटिक्स इन्जिनियारिं होनना बुङो जेनेटिकेलि मडिफाइड होनना बुङो बै जिननि जि मडिफाइड बा जि हाइब्रिड खालामनाय होनना बुङो बैफोरनि सायाव फिउचाराव मा जानो थांगासिनो दङ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनसे आइडिया मोनगोन माने जाथाया ओरैबायदि मोनसे कम्पानि बै कम्पानि मुङा जाबाय मा अक्सिटेक बे जाबाय मोनसे इंलेण्ड ब्रिटेननि मोनसे कम्पानि नाथाय बेनि जि मालिक बेखौ आमेरिकानि होननानै बुंनाय जायो स' बे कम्पानिया जिबुटि नामनि हादराव जिबुटिया मा हादर नोंथांमोना बयबो मिथिगौ मेपआव नायबा मिथिगोन हर्न अफ आफ्रिकानि जि गं बैखिनि ओनसोलाव थानाय जि समालिया जिबुटि इरिट्रि आरो इथिय'पिया बै हादरफोरखौ मा होनना बुङो हर्न अफ आफ्रिका होनना बुङो ना स' बिनि मादाव मोनसे हादर बियो जिबुटि बे जिबुटियाव मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामदों अक्सिटेक नामनि मोनसे बाय'टेक्न'लजि कम्पानिया बाय'टेक्न'लजि रिलेटेड कम्पानि बेयो अक्सिटेक बे अक्सिटेकआ मा खालामदों रोखोमसे थाम्फै बानायदों जोला थाम्फै माने मेल मस्किउटो बानायदों आरो बेखौ मा खालामदों जेनेटिकेलि मडिफाइड खालामदों माबायदि जेनेटिकेलि मडिफाइड खालामदों मा रोखोमनि जिन बैहाय सोनानै दों बा बै जिनखौ माबायदि सेन्स खालामदों बै सेन्सखौ बोरै खालामदों माबोरै खालामदों बेनि जि टेक्न'लजि बेखौथ' जायफोरा बाय'टेक्न'लजिनि एक्सपार्ट बिथांमोनासो बुजिगोन आं बिनि एक्सपार्ट नङा बेनिखायनो नोंथांनाव जास्ट इनफरमेसनखौल' सोदों माने बेवहाय जि टार्म्स लिरदों बे टार्म्सनि मिनिंआ जाहैबाय मा जेनेटिकेलि मडिफाइड मस्किउटो रोखोमसे जोला थाम्फैनि जिनखौ बेबायदि मडिफाइड खालामनानै मा खालामना होदो हगारनानै होदो आरो जायफोर थाम्फैया आफ्रिकायाव गोबां मेलेरिया बेराम जाहैयो बै थाम्फैफोरनि ओनसोलाव हगारसारनानै दों दा नोंथांमोना सानदों बै थाम्फैखौ बेबायदि हगारसारनानै मा लाब जागोन नोंथांमोनाथ' सानदों थाम्फैया जिहेतु मेलेरियाखौ गोसारहोयो बेबायदि थाम्फै बानायनानै जुदि गोसार होयोबा आरोबाव बांसिन मेलेरिया बांसिनसो गोसाराना बेबायदि नोंथांमोना सानदों जेनेटिकेलि मडिफाइड खालामनाय बाथ्रा बुंदों बै कम्पानिया अक्सिटेक कम्पानिया जे बै जि जोला थाम्फै बै जोला थाम्फैनियाव ओरैबायदि जिन सोनाय जादों बे जोला थाम्फैया जेब्ला बबेबा जो थाम्फैजों फोलेर फेरोबा बै फोलेरा मेक्सिमाम प्राय माने 10% खाथि आरो बिसोर बुंनाय बायदिब्ला मा जागोन जि गोदान जेनेरेसन जोनोम जागोन बे जेनेरेसना जोलायानो जागोन आरो जि माफा मानै जोनोम जागोन बै जोनोम जायोबाबो बियो मा जेब्लासिम मानसिनि थै लोंनाय स्टेजसिम सहैगोन बिनि सिगांनो बिसोर मा थैजोबगोन नाथाय नोंथांमोना सानदों बेवहाय मानो जोला गोजा बानायनो नागिरदों थाम्फैखौ जोला गोजा बानायनो नागिरनायनि जाहोना मा बेनि जाहोनखौ जानांगौ नोंथांमोना मिथिखागौ आरो जुदि नोंथांमोना मिथियाबा नोंथांमोना खिन्थागोन जोंनि देहायाव जायफोर थाम्फैया अरो थै लोङो बै थाम्फैया 99.999% जो थाम्फै जायो That means जोला थाम्फैया जोंनि देहानिफ्राय थै लोङा जोला थाम्फैया जोंखौ अरा एबा माबा मोनसे जाहोनाव जोंखौ अरोबाबो नोंथांमोना अरो होनना साननानै लायोबाबो जोला थाम्फै अरनायनिफ्राय मेलेरिया बेरामा गोसारा दिनैसिम जोला थाम्फैनिया ओरैबायदि जेनेटिकेलि मडिफाइड जायाखै जाय प्लाज्मोडियाम हारिनि जिउसाफोरखौ गावसोरनि देहायाव लानो हायो That means जो थाम्फैनि अरनायावसो मा जायो मेलेरिया बेराम जायो आरो बै जो थाम्फैनि मादावबो मेलेरिया जानायनि मेन रेसपन्सिबिलिटिया जाबाय नैबे थाम्फैनि बे जो थाम्फैनि एनोफिलिस स्टिफेन्सी बे एनोफिलिस स्टिफेन्सी थाम्फैनि थाखाय मा जागोन मेलेरिया बेरामा जायो एसिया आरो आफ्रिकायाव बे थाम्फैनि थाखायनो मेनलि मेलेरिया बेरामा गोसारो बेरामाथ' प्लाज्मोडियामनि थाखाय जायो
नाथाय बै प्लाज्मडियामखौ गोसारहोगोन सोर एन'फिलिस स्टिफेन्सिया बेनिखायनो बै एन'फिलिस स्टिफेन्सिखौ फोजोबस्रांनो थाखाय मा खालामदों बे टेकनिकखौ लादों बे कम्पानिया स' जुदि गासैबो जोला थाम्फै गोजा जायोबा मा जायो जो थाम्फैया गैया जायोबा आल्टिमेटलि जोनोम होग्रायानो गैयाबा मोनसे समाव बै जोला थाम्फैफोराबो बुहुमनिफ्राय जोबस्रांलांगोन बे जाबाय तार स' बेबायदि जेनेटिकेलि मडिफाइड खालामनानै जो थाम्फै जोनोम जानायखौनो स्टप खालामनो नागिरदों जाय थाम्फैनि थाखाय बे बेरामा जायो मेलेरिया बेरामा जायो स' मेलेरिया कन्ट्रल खालामनायनि बे मोनसे गोदान टेकनिक आथिखालाव बेबायदि टेकनिकजों गोबां जिब जिबि बानायनाय जादों आरो बेयो फिउचाराव मानसिनि थाखाय बेखौ लन्च खालामनो थांगासिनो दङ मानोना नोंथाङा थारैनो खोनादों जानांगौ डिजाइनार बेबि स' डिजाइनार बेबिया मा डिजाइनार बेबि माने मा ओरैबायदि सासे खुदिया जाय खुदियानि देहायाव गासैबो गुना दंजोबो जायखौ जों लुबैयो जाबायदि गुन लुबैयो बैबायदि गुनखौ बै गथ'नियाव जेनेटिकेलि मडिफाइड खालामनानै जुदि उदैनिफ्रायनो गोरबो सिंनिफ्रायनो जुदि बानायबोयोबा बै गथ'आनो आइनस्टाइननिबो गुन थागोन निउटननिबो गुन थागोन सचिन तेन्दुलकारनिबो गुन थागोन लता मंगेशकारनिबो गुन थागोन बै गथ'आ ओरैबायदि जागोन रामानुजननि गुन थागोन स' बेबायदि डिजाइनार बेबि जेनेटिकेलि मडिफाइड खालामनानै बेबायदि खालामनो नागिरगासिनो थादों बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बे टारगेटआ मा बेनि टारगेटआ मा बेयो थाम्फैनो एक्सपेरिमेन्ट खालामदों नंगौ नाथाय फिउचाराव बे एक्सपेरिमेन्टआ मा जागोन मानसिनोबो जानो हागौ फिउचाराव जों जुदि बेबायदि जोंनि गोसो बायदि लुबैनाय बायदि जुदि बेबिखौ जों बानायनो हायोबा खुदियाखौ बानायनो हायोबा बै खुदिया मा जागोन सुपार हिउमेन टाइपनि जागोन स' फिउचाराव सुपार हिउमेन बानायनो टारगेट लादों साइन्टिस्टफोरा स' नोंथाङा लुबैदों मा बिउटिफुल जानांगोन मेगना बेसेबां जानांगोन गन्थङा गोलाव जानांगोन महरा नायनो मोजां जानांगोन खानायाबो नायनो मोजां जानांगोन हाइटआबो बरियासो जानांगोन ब्रेनाबो आइनस्टाइननि जानांगोन माने बेबायदि आरो बेबायदि जेरै नोंथाङा लुबैदों बेबायदि जि खुदिया बानायनो हागोन फिउचाराव जेनेटिकेलि मडिफाइड जि टेक्न'लजिनि हेफाजाबै जिनखौ सोलायनानै बैनो जागोन डिजाइनार बेबि बै खुदियाफोरखौ होनगोन जोङो डिजाइनार बेबि स' बिदिब्ला नोंथाङा मिथिबाय जिबुटि नामनि हादरा बेथ' जोबोद दुखिया हादर भिखारि हादर बे हादराव बेबायदि एक्सपेरिमेन्टखौ खालामदों हाइटेक हादरफोरनि जौगानाय हादरफोरनि मोनसे कम्पानिया बै हादरफोरा मा मोनसे लेबरटरिनि महर लादों बेनिखायनो बुहुमाव मा जायो बबेबा धोनि हादरफोरा जौगानाय हादरफोरा मा खालामो गावसोरनि टेक्न'लजिखौ प्रुभ खालामनो थाखाय टेस्टिं नायनो थाखाय बेबायदि दुर्बल हादरफोरखौ मा खालामो इउज खालामो बेबो मोनसे